कासावबारि दालाङा दुनालि दैसानि दालां साया गोदोनिफ्रायनो गोबाय गिजियैनो दङ। बेयाव जोङो गोदोनिफ्रायनो दाबि खालामगासिनो खिन्थु दाबो जायाखै। ओंखायनो जोङो बेखौ थाब जाजानो लुगैदों। जोङो बेजों थांलाय फैलाया बहुद गोहोम गोलैदों। बेयाव जोङो 50थासो गामियानो जोंजों थांलाय फैलाय खालामो आरो बिजनि जानानै। दायो जोङो थांलाय फैलाय मानसिफ्रानो थैलायलाङो एखमबा समाव। थैखांबायबो नामा? थैखांबाय। बेसे गोबाव जाबाय? बेयो बोसोरथामनि सिगां आरोखि दैयाव गलांनानै थैदों। अनेक मानसियानो बिदिनो गलांनानै खुनि जानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि। सरकारनि सायाव जोङो बे PWDनि सायाव थानाय दुनालि दैसानि दालांखौ थाब जाजानो लुगैयो आरोखि। दैयावथ' दालां बायनानै जोंनि न' सेरावनो जोंनो एखमबा मानसि दैखोयो, गारि नारखोनानै हरो, एखमबा दालांनिफ्रायबो मानसिफ्रा उन्दै गेदेर गलाङो। बेखौथ' रावबो सरकारा नुवाखै, नायफैयाबो। दा जोङो सम सम बेहायनो खाथियावनो थायो गामि हिसाबै जों बोखांनानै हरनो मोनो आरो। दा बेनि थाखायनो जोङो बे दालांखौ मोजाङै थाब खालामबा मोजां जागोन बायदि जों सानोमोन। सरकारनिफ्रायथ' दा रावबो जेबो खबरानो गैया। बानायगोननि आसा गैया? बानायगोन बानाया बेखौ जों रावबो जेबो प्रुफखौनो मोनाखै। MLA फोर नायनानै थाङो सम सम, बिदिनो नायो थाङो, खबरखौनो लाफिनाखै उनाव। बेखौ सिगाङाव रेफार खालामदोंब्लाबो माने मोजांखौनो खालामाखै आरो। बेनिफ्राय दाथ' बिराद मानसिफोरनि एरि गोलैखांबाय बे साइडजों। नै बैनि थाखायबो बयहाबो गैला आरो बैथिंबो गैया, बिराद खस्थ'सै। बिनि थाखायनो दा थांलाय फैलाय बिराद खस्थ'। दाथ' मोनाफ्राव जुदि गारि लाना फैबा बिराद खस्थ', बारनोनो हानाय नङा आरो बाहेरानि मानसिबाथ' माने थांफिननोबो हाया, थांनोबो हाया, फैफिननोबो हाया जाहैबाय आरो। खाथियावथ' गुबुन लामा गैया? गैया। दंबेसे गामि सरजाबो बेयो दालाय? हाब बेथ' खुन सुबाइजार रड, मंगलियान, मालिपारा, सुबाइजार। बे गंसेल'? बे मोनसेजोंनो। दा बेथ' गोबावानो जाबाय। दा नायफैयाबो मायाबो दालांबो रिफेयारबो खालामाबा इसिबां खस्थ' जाबावगोन आरो गोलैबावगोनसो आरो। नै दिनैथ' बाजार मंगलियान, दा बेफारिफ्रा थांलाय फैलाय बिराद खस्थ'। माल रोगानो आरो गावसिनि मटर लांनोबो दिगदार। दा थाङै थुङै माने बाजाराबो थैनायसो जाहैगोन बिदि जायोबा, बेफारफ्रा थानाय नङा आरो गामिनि मानसिया थांलाय फैलाय बिराद खस्थ' जागोन। बायदिसिना बायनाय फाननायफ्राव खस्थ' जागोन आरो। बायनाय फाननाय खस्थ' माने जों बिजनियावथ' थांथारनांगौ दैलि आरो साथ्र'बो थांनाय ना। एम्बुलेन्स खारोना खारा? एम्बुलेन्सआथ' फ्राय थाङानो। बबेहायजों थाङो? दा ओरैनो फिसा मटर थाङो, एसे सिगाङाव थाङोमोन, बै एसे दंमोन नालाय, दा बेखौबो सोरबा बोखारना हरबाय बे होस'नायखौ। दा बे होस'नायाबो गैलाबा खारजाया। अट'फ्राथ' माने बाथाम लाना फैयो गोलाव गोलाव, बेखौ होस'नानैसो बारो आरो।